हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन जाय बिथांमोना दायो डिग्री 5th सेमिस्टार फरायगासिनो दङ बिथांमोना सानगासिनो दं नङा होमबा फर्म फिलआप दाबो जादोंना जायाखै एफा गोबाव जाबाय जोंहा माने दाबो लिंकआ एक्टिभ जाया जोंहा दासिमबो फर्म फिलआप लिंकआ एक्टिभ जागोन ना जायाखै आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं दे नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नटिसखौबो एसे खोन्थाना होनोसै नोंथांमोना नायदो नोंथांमोना नैबे नटिसखौ मोनखादों जानो हागौ आरो नोंथांमोना बेसे पेमेन्ट दाननांगोन आं बेखौ खोन्थागासिनो दङ दे जोंहा नैबे नटिसआ नै माब्ला ओंखारदोंमोन नायबानो जाबाय नै 8 नभेम्बरावनो ओंखारदोंमोन दे जोंहा एसे गोबावानो जाबाय नोंथांमोना बेयाव नायदो नै बेच 2022 बेच 5th सेमिस्टार जाय बिथांमोना माने दायो 5th सेमिस्टार फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय आरोना बियो माने रेगुलार बेचनि नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै जाय बिथांमोना BA BSc BCom फरायदों आरोना बिथांमोननि थाखाय आरो बियो जोंहा 5th सेमिस्टारनिया लिंकआ माब्ला एक्टिभ जानांगौमोन फर्म फिलआपनि लिंकआ नायबानो जाबाय नै बेयावहाय फार्स्टआव डेट अफ एक्टिभेशन 11 नभेम्बरावनो जानो गोनां मोनदों नाथाय जायाखै बिराद गोबाव जाबाय जोंहा जायैया नाथाय जोंहा दिनैसो एक्टिभ जादों दे दिनैनिफ्राय नोंथांमोना खालामना लानो हासिगोन जोंहा आखायाव बेसे गोबाव दङ नायबानो जाबाय जोंहा लास्ट डेटआ माब्ला 20 नभेम्बरावनो दे जोंहा दिनैनि 15 नभेम्बर जाखाबाय नालाय जोंहा सानबाल'सै थाबैनो खालामना लादो आरो बिराद सार्भार डाउन जायो दे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिना गोबां स्टुडेन्टफ्रानो गोदाव सोराव जायो माने थाब थाब खालामनो हाया आरो सार्भार डाउन जायो खालामनो नागिरबाबो खालामनो हाया आरो दखानफोराव लाइन जाहैब्लाबो माने सार्भार डाउननि थाखाय खालामनो हाया बिराद माथा गरम जायो आरोना नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय दा सार्भार डाउन नङा नालाय दायो मोजां नोंथांमोना थाबैनो खालामना लादो आरो फिसनि बागै एसे खोन्थाना होनोसै आं नोंथांमोना नायबानो जाबाय नै फिसखौ नायदो नोंथांमोना बेयाव एसे आं गाहायाव खोन्थानोसै दानिया जोंहा फर्म फिलआपखौथ' खालामगोन नालाय जोंहा बेसे पेमेन्ट दाननांगौ फिसआ बेसेबां बेयाव होनाय दंखायो दे जोंहा रेगुलार बेच 2022 नि नालाय बियो जोंहा मेजर थायो आरो जेनेरेल थायो नङा होमबा कर्सआ मेजर आरो जेनेरेल मोननैनि फिसखौबो बेयाव होनानै दोनखादों दे नोंथांमोना नायबानो जाबाय नै नैबे गोजौनिया नङा दे मेजरनिया नैबे 2 नाम्बारनियासो नोंथांमोना नायबानो जाबाय नै 1270 दाननांगोन दे मेजरा माने 5th सेमनिया 1270 दाननांगोन आरो जेनेरेलना बेसे दाननांगोन 1170 नाथाय बेनिफ्राय एसे बारा जाहैदो जोंहा मानिबा चार्ज लानानै अनलाइनावहाय गासै बेसेबांबा जाहैयो माने गासिबो फैसाया माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांजोबो आरोना नोंथांमोननो आङो पेमेन्टआ बेसे जागोन बेखौ खोन्थाखांबाय दाना गाहायाव फैदो जोंहा गाहायाव फैयोब्ला आं दानिसो खोन्थादोंमोन ना जोंहा मेजरना बेसे दाननांगौमोन 1270 आरो जेनेरेलना बेसे दाननांगौमोन 1170 जोंहा बे पेमेन्टखौ डाइरेक्ट अनलाइन फर्म फिलआप खालामनाय समावनो दानखानांगौ दे जोंहा बेखौ दानब्लासो जोंहा एप्लिकेसन फर्मखौ मोनो नालाय दानिया नैयाव नायबानो जाबाय फार्स्टआवहाय जोंहा बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांखायो जोंहा बेनि अनगायैबो जोंहा सेन्टार फिस दाननांगौ जायो दे गावबागाव कलेजाव बयबो दानखानांगौ बेखौ जोंहा एग्जामनि थाखाय सेन्टार फिस दाननांगौ नालाय नोंथांमोना गावबागाव कलेजाव सोंबानो जाबाय बेसेबां लायो सेन्टार फिसा आरो नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जोंहा बबेबा कलेजाव सेन्टार फिसखौ अफलाइनबो लायो दे फैसाखौ माने आरो अनलाइनबो लायो नोंथांमोना कलेजावहाय सोंनानै दानबानो जाबाय अनलाइन दानोबा नोंथांमोना कलेजावहाय एकाउन्ट नाम्बारखौ बिनानै दानबानो जाबाय जोंहा अनलाइनखौ बानायब्ला जोंहा एप्लिकेसन फर्म मोनो नालाय मोनसे जोंहा बेखौ भेरिफिकेसननि थाखाय कलेजाव हैनांगौ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै भेरिफिकेसननि थाखाय कलेजाव जमा हैनांगौ प्रिन्ट कपिखौ नोंथांमोना बेखौ हैबानो जाबाय आरो नोंथांमोननो अनलाइन बानायनाय एप्लाइ प्रसेसखौ नांगौब्ला नोंथांमोननो आं लाबोगोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय जोंहा अनलाइन बानायनाय एप्लाइ प्रसेसाहाय बिराद गोरलै दे नोंथांमोना बयबो बानायनो हागोन जा पेमेन्ट दानबानो जायो आरो साबजेक्टखौ मोजाङै सेलेक्ट खालामबानो जायो नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नांगौबा कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आं थाबैनो लाबोगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान अपडेटखौ मोननो हायो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ सो माच बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय